इनायै गावथारजानाय जोंसार मुसाहारिनि न'आव गसाइगावनि 1 नं बाजुगाव गामिनि थागिबिफ्रा गामियाव नखर नखर रां खांनानै अनसुंथाइ होदों। गामिनि गामि गोरा मुस्रि प्रसान्त नार्जारिनि दैदेननायाव गामिनि माखासे आइजोफ्रा नखर नखर थांनानै जोंसार मुसाहारिनि थालांनाय दुखुथिया नखरनो एसे रां अनसुंथाइ हैनो थाखाय रां खांनानै जमा खालामो आरो नखरनि दुखुआव 1 नं बाजुगाव गामिनि रायजो राजाफ्रा गोथौयै दुखु मोनफानायखौ बेरखांहोदों। सारिनं जमदुवार समिति सिङाव थानाय नख'राव सिङाव थानाय 1 नम्बर बाजुगाव बेनिफ्राय जों फैदों। नोंनि दुखुखौ नुनानै बा खोनानानै जों माने जोबोदनो दुखु मोनदों आरो जोङो बे दुखुखौ जोङो माबोरैला जों शेयार खालामनो हागोन एबा माबोरैला जोङो बे नखरसिम थांनानै जोंनि दुखुखौबो जोङो लोगोसे दुखु खालामफानो हागोन बेखौ साननानै जोङो नोंनिसिम फैनाय जादों। बेनि लोगोसे आरो गामिनिफ्राय नोंनो जे हायो एफा एनै अनसुंथाइ हरदों। दा बे अनसुंथाइखौ होनो थाखाय जोंनि गामिनिनो आरो नख'राव प्राइमारिनि उमेन्स सेलनि प्रेसिडेन्ट बेखौ बिथांखौनो होनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। अननानै बे अनसुंथाइखौ होनो थाखाय आं खावलायबाय। लांलाय दे।